Ayo, sirkulasi monong sa dana nuam ba? Lang tula. Oh, hindi na hindi. दोंसे मेथाइ खननानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै दा सेंग्राफोर जोंहा बिराद गोजान लामा थांफिननांगौ नङा होमबा जाथ'बाय सेंग्राफोर नोंसोर बिराद मोसाबाय थेंक इउ स' माच जोंनि इसेबां मेथाइ खननायाव नोंथांमोना जोंखौ इसेबां सापर्ट खालामबाय जोंनि मेथाइ खननायाव नोंथांमोना इसेबां रंजाबाय थेंक इउ स' माच एभ्रिवान Thank you.